खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि बड'फा नोगोराव थानाय ग्रीन फिल्डआव मुलुग गोजोननि थाखाय बाथौ आर'ज लोगोसे खेराइ फोरबो फालिदों। बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि बानजायनायाव आरो लोगोसे खुंफुंनाय गोजोन खौसेथि आरो अनलायनायनि थाखाय आर'ज आरो खेराइ हाबाफारियाव दिनै बाहागो लादों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिटिसि आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारि आरो गुबुन गुबुन ओनसोलनि बाथौ सिबियारि बिथांमोना बाहागो लादों। गोबां समफोरावनो गिख्रंथाव बिरखंनि जाथाय जानायखौ खोनानो मोनबाय थायो। बे समाव फिन आरोबाव मेक्सिक'आव गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला जाब्रबथायाव गोग्लैनाय बिरखंआ जोलुर गेलेग्रा फोथाराव गोग्लैदों। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला मेक्सिक'आव जानाय मोनसे गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथाया गंसे गुदामाव जेट बिरखंआ गोग्लैदोंमोन। जाब्रबथायाव 60 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बे जेटआव 60 पेसेन्जार दंमोन। लोगोसे बे जाथायाव बिरखंनि गासैबो क्रू मेम्बारफोरा जिउ गोमायो। खौरां मोनबावनाय बायदिब्ला जाब्रबथायाव गोग्लैनाय बिरखंआ जोलुर गेलेग्रा फोथाराव हरखाब लेन्डिं खालामनो नाजादोंमोन, जेराव फाइटार जेटआ अकापुल्क'निफ्राय तुलुका बिरखं गाथोनसिम थांगासिनो दंमोन। बे समाव जाब्रबथाया जादोंमोन। फिन आरोबाव कच राजबंशीफोरा एसटि होनांगौनि दाबिजों सोमावसारदों। केएसडिसि आरो कच राजबंशी जनगोष्ठीनि जथायै बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सालाकाटियाव रेल होबथानाय हाबाफारिया मिरु सोरखारा मेसेज हरनायनि उनाव थाथ'बाय। कच राजबंशी हारिनो ट्राइबेलनि गथायथि होनांगौनि दाबि आरो कमतापुर रायजो दाफुंना होनांगौनि दाबिजों रेल होबथानाय हाबाफारि बानजायदों। गसाइगावनि बारलेंमारियाव थानाय बान्दो खर लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै बेखेवबाय। गोजाम बोसोरखौ बिदाय होग्रा आरो गोदान बोसोरखौ बरायग्रा एबा लावखार ओंखाम जाग्रा नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां। बे मोजां खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों बान्दो खर ससाइटिनि मावथि बिथांमोना। गसाइगाव टाउननि साहा 3 किल'मिटारसो जानथायाव थानाय बारलेंमारि ओनसोलनि बान्दो खर दैनि सेराव लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै बेखेवबाय। बे लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेखेवगिरि बिथांमोना माखासे बाथ्राखौ बुंथिदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, किरण बर'नि बेराम फाहामथायनि थाखाय गोबां रांनि आंखाल नुजाथिदों। बाक्सा जिल्ला पमापतार गामिनि रन्जन बर'नि आंगो अनसुलि बिसि किरण बर'आ थांनाय 1 बोसोरसोनिफ्रायनो ब्लाड केन्सार बेरामाव गोग्लैसोनानै फाहामथाय लागासिनो दं। जोबोर गोरिबजों नाख्रेबजानाय रन्जन बर'आ बिसि किरण बर'खौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थादोंब्लाबो दिनैसिम बारा मोजां फारसे फैयाखै। न'खराव जा एसे रां दंमोन बेखौ खरसा खालामनायजों लोगोसे जा एसे हा दंमोन बेखौ गुबुननो बन्दक होनानै फाहामथाय होदोंब्लाबो आरोबाव बिसि किरण बर'नि फाहामथायनि थाखाय गोबां रांनि आंखाल नुजाथिदों। बेनिखायनो फिसाय रन्जन बर'आ बिसि किरण बर'नि फाहामथायनि थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायदों। बेनिखायनो नोंथांमोना किरण बर'नि फाहामथायनि थाखाय रांनि अनसुंथाइखौ हरनो थाखाय स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव हरनो हागोन आरो नोंथांमोना आबुङै बाथ्रा मिथिनो थाखाय 9394559958 जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन। आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव आयेन बेरेखा फेग्रा मुवाफोरनि हेंथायै पुलिस बिफाना अपारेशन खालामदों। गुबुन गुबुन ओनसोलफोराव अपारेशन खालामनानै आयेन बेरेखायै मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनायजों लोगोसे गोबां फालांगिरिजों लोब्बा गोनां सुबुंफोरखौ हमनानै आयेन बादियै साजा होबोदोंब्लाबो खायसे दुथां सुबुंफोरा बेफोरबायदि आयेन बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजान जानानै थाङाखै। बेबायदिनो फिन आरोबाव गान्जा फालांगिरि हमनो हादों। गान्जा फालांगिरिखौ हमनायजों लोगोसे पुलिसा बिनि स्पिनिफ्राय आयेन बेरेखा गान्जाबो जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि गिलामारा पुलिस थानानि सिङाव थानाय पितामनि गामिनि पुर्ण सेनापतिनि फिसाज्ला गान्जा फालांगिरि राजु सेनापतिनि न'निफ्राय आयेन बेरेखायै गान्जा दोनथुमनायनि सोमोन्दै मिथिनायनि सायाव बिथा खालामनानै गिलामारा पुलिस थानानि बिबानगोरा अभिजित दलनि दैदेननायाव मोनसे अपारेशन खालामदोंमोन आरो बे अपारेशननि समाव पुलिसा राजु सेनापतिनि न'नि उननिफ्राय गंसे प्लास्टिकनि बेगाव सोनानै दोननाय 4.703 किल'ग्रामसो गान्जा बोखांनो हायो। दान्थे बिदान्थे गोनां राजु सेनापतिनि सायाव गोबाव समनिफ्रायनो दुखुवा कना दिलामारा सुबनसिरि गगामुगाव आयेन बेरेखायै गान्जानि फालांगि खालामनायनि अजद मोनबोगासिनो दंमोन होनना मिथिहोदों।
गुवाहाटीनि जयपुर करगलियाव ब्रह्मपुत्र दैमानि रुगुङाव दुगैनाय समाव गोमानाय साबा कृष्ण सिबियारिफोरनि गेजेराव सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। समबारनि फुङाव ब्रह्मपुत्रआव गोजावनानै थानाय गोथै सहखौ मोननाय जादोंमोन। बोखांनो हानाय गोथै सहखौ बिश्वनाथ चारियालिनि प्रताप राय होनना सिनायथि मोननाय जादों। गासै सानबासिम गोमानानै थानायनि उनाव प्रताप रायनि गोथै सहखौ ब्रह्मपुत्रनिफ्राय बोखांनो हायो। खौरां मोननाय बायदिब्ला समबारनि फुंबिलियाव 10 रिंगासोआव ब्रह्मपुत्रनि रुगुङाव थानाय कारगुलि दैनि टेंकिनि साखाथियाव जायगानि सुबुंफोरा गोजावबाय थानाय गोथै सहखौ नुदोंमोन आरो लोगो लोगो लटासिल पुलिस थानानो खौरां हरो आरो बे खौरांखौ मोननानै SDRF, NDRF आरो लोगोसे दैमा पुलिसनि हान्जाफ्रा जथाय जायगायाव सहैयो। SDRF आरो NDRFआ अपारेशन खालामनायनि गेजेरजों गोथै सहखौ बोखांनो हायो आरो पुलिसा सिनायथि मोननायनि उनाव बिश्वनाथ जिल्लानि प्रताप राय होननानै सिनायथि होयो। बे समावनो थांनाय सनिबारनि मोनाबिलिनि 6 रिंगायाव बङाइगावनि रौनक सदकनि गोथै सहखौबो बोखांनो हादोंमोन। बेनि अनगायैबो गुबुन 3 कृष्ण सिबियारिफ्रा दासिमबो ब्रह्मपुत्र दैमायाव गोमानानै दं। थांनाय बुधबारखालि बरलयदाव दुगैबाय थानाय समावनो साबा सुबुंफोरा गोमादोंमोन। ब्रह्मपुत्रआव गोमानाय सुबुंफोरा फारियै बागामारिनि उमेश कुमार, बिश्वनाथ जिल्लानि गरुवार जिल्लानि आरो दिल्लीनि सागर गौतम, बङाइगावनि रौनक सादक, तेजपुर इटाखलानि प्रताप राय आरो उजान बाजार गुवाहाटीनि अभिजित चौधुरी होनना सिनायथि होदों। थांनाय बुधबारखालि तेजपुरनि सागु कृष्ण सिबियारिफ्रा कारगुलिनि जयगुर घाटनि साखाथियाव इस्कननि बिबानगिरिजों गायसनजानाय भक्ति कुटीर मन्दिरसिम जयै थांदोंमोन। बेयावनो फुजा आरो फालिथाय खालामनायनि उनाव ब्रह्मपुत्रआव दुगैनाय समावनो बिसोर साबा सुबुङा गोमादोंमोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे आलादायै खौरां। खायसे ओरैबायदि लाइमोनफोर दं जेराव समाजारि बिजोङाव सोरनिबा सावगारिखौ लानानै गनायजाथावै मेम्स खालामनाय, माब्लाबा सोरखौबा ट्रल खालामनाय, सोरनिबा समाजनि गनायजाथावै सावगारि गोसारोब्ला सोरबा फावखुंगुर, सोरबा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार क्रिएटरफोरनि सावगारिखौ लानानै नंखायै स्प्रेड खालामनाय, बेफोरबायदि खालामनायखौ गोबां खेब नुनो मोनबोबाय थादों। जेराव ससियेल मिडियाखौ नायोब्लानो बेसोरनिल' बेफोरबायदि इनाय हाबा मावनायखौ नुनो मोनबोबाय थादों। थारैनो बैसोरबादि सुबुंफ्रा माब्ला सोलायनो रोंगोन, माब्ला नागारगोन बेफोरबादि फोसावनायखौ? बेबादिनो फेसबुकनि गेजेरजों फिन आरोबाव BTCनि सिब हाग्रामा महिलारिखौ मोनसे UPPL दोलोनि पेजनिफ्राय मोनसे सावगारि जेराव आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि हेफाजाबजों थामहिनबा AIनि मददजों मोनसे सावगारि खालामनानै हगारदों, जेराव हाग्रामा महिलारिखौ गाबनाय मोनसे सावगारिखौ शेयार खालामनायखौ नुनो मोन्दों, जेराव बेयो AIनि मददजों खालामनाय होननानै मिथि मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।